भारतनि संविधाननि बिसिङाव 2/3 जे दारा दंमोन अपनो दाखि दाखि खायै ग्रेटर त्रिपुरालेण्ड साखायदि मदा बिनतुई त्रिपुरामता दिनै 30 तारिख सेप्टेम्बर फुंनि 6टानि सिबि सारिनि 6टा 12 घन्टानि एडिसि एरिया हिल एरिया जों बन खायै केन्द्र सरकारनि खुंजुआव दिनै खरां त्रिपुरामता पार्टीनि ngैया त्रिपुरामतानि बिसिंथै बुबाग्रानि बिसिंथै त्रिपुरासानि खरां केन्द्र सरकारनि थानि भारतनि माननीय प्रधानमंत्री भारतनि माननीय राष्ट्रपति त्रिपुरानि सरकारनि थानि जों बंग बिन खुंजुआव गहनायो जाहाथे तारातारि नांकुखा त्रिपुरासानि बागै नै वानसुगै सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड उनानि मुंखौ होनै जों दिनै 12 घन्टा स्ट्राइक खालामो नाइजी चबा तो कंटिन्यूअस प्रोसेस चबा जे कोनो इश्यू जे कोनो पार्टी नि मेन बेसिक डिमांड माने ता मुए बनो अचीवमेंट नहीं है एटे नहीं है अब कंटिन्यू तंगानो जों त्रिपुरामता बुबाग्रानि नेतृत्वे बिसिंनि सि चबा खालायखौ याबो गोबां म चबा खालायनो नांखाबा खायनाय तबे जों त्रिपुरासारक समाय थांगा विशेष खाय सिग्रा बुरि बदल कोनो उपाय करे जों हयतो आरो थैनाय याखाबा सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड सुरामनो अजागाव दङ खाखायो चबा चलिते चलिते चिनबो एटेनिंनाय अचीवमेंट माने तब तो जों केन्द्र फिको सारा राज्योआवनो ताबो 26टा जागाव नंगै दङ स्पेशली चिनरो हेजमारा खवाइनि पद्मबिल आश्रामबाड़ी चिंगरे चंद्र साधुपाड़ा विश्रामगंज मनु मिनियांगो नवागांव कमलपुरनि दुर्गा चमनी कोयला शहर बाय कमलपुरनि जे लामा और गेमदुम कांचनपुर पेसारथल गंडासरा सामनु हम्पी करबु गोबां जागाव जों दिनै 12 घन्टानि गोजान ग्रेटर त्रिपुरालेण्ड शांतिनि स्ट्राइक जेन्नारक माने आबो सीपीएम मानिया माने आबो के बहाय कक फिरंग मंगरनाय सर सीपीएम तो कतालिया बंग ताबो त्रिपुरासानि जे कोनो हामक्राय जागाव आबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट सीपीएम रो आमतिखेमां दिन पारंका ताबो चिनि बरक त्रिपुरासारक ताबो ओ सीपीएम नि कंगलो खाना नायलिया आबो बैकडेट नि थांगा जों बनो कन्डेम खालायो बरक सावो एता मो बनो मो बन नि कोनो इंको करे मीनिंग करे अरे बन तो सुप्रीम कोर्ट साकलाय दिया खुले बन कसे बेने बन अब कसे पार्ट ऑफ मूवमेंट पार्ट ऑफ एजिटेशन एनी पार्टी रिजनल इंकम नेशनल पार्टी इंकम बन खालायो कतर समावेश खालायो गण अवस्थान खालायो हांगर स्ट्राइक खालायो रिले अनशन खालायो गोबां आंदोलननि बिथिंथैनो दाबि दावा सानै दङ आरो सीपीएम जेबाबे सामानि अब त्रिपुरासाराव बेलेके खानांखा बुसकांगो सीपीएम नो तेबो जों त्रिपुरा एलाकाव फरकसाखौनो जाहाथे गोचां खाय अब जाहाथे चिनि बररक त्रिपुरासानो हामक्राय खाया त्रिपुरासानो देरनाय सीपीएम खाया दिखे जों दा प्रसार खायदों बेले हमबाय चिनि मीडिया रखनो तिनी त्रिपुरामता बाय कबकजाक चिनि बुबाग्रानि लीडरशिप तिनी 30 तारिख सेप्टेम्बर तिनी सारा त्रिपुरा चिनि एडिसि एरियानि चिनि बन दाखौजा अब बन जों साक्सेस होननानै दिगिना थाङै दङ जत जागावनो प्राय चिनि 38टा 39टा जागाव चिनि पिकेटिं अलरेडी चलि दङ जत हाईवे अलरेडी ब्लक पाइजा